साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेशनखौ मोननो थाखाय बेल आइकनखौ दाबायनानै ला। हेलो फ्रेंड्स, वेलकाम बैक टू द चैनल। नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसनाव बयखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनैबो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। जोंहा दिनै 22 आगस्ट। बे 22 आगस्टआव जोंहा गासै मोनदाइन साख्रिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदों। माने जोंहा अल इन्डियानि गासै साख्रि फैदों दिनै। 8था गभर्नमेन्ट जबनि जोंहा रिक्रुटमेन्ट फैनानै दङ। बे रिक्रुटमेन्टफोरनि बागैनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो गासैबो 8था साख्रिनि रिक्रुटमेन्टखौ खोन्थागोन। गिबियावनो आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो, चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय जबनि आपडेटखौ नोंथांमोना मोननो थाखाय। जोंहा फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्टआ इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों, जायखौ PHEDबो होननानै बुङो। बेहाय अर्गानाइजेसन नामा इरिगेसन डिपार्टमेन्ट नङाबा बेखौ अरबो होनदों, जेरै पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंबो होननानै बुङो। पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट बेनिफ्राय फैदों जोंहा रिक्रुटमेन्टआ। बेहाय माखासे पस्टनि नाम होनाय दङ, जेरै जुनियर इन्जिनियार इरिगेसन डिपार्टमेन्ट बेनिफ्राय फैदों। पस्टनि नामा एसिस्टेन्ट इन्जिनियार AEबो होनो सर्ट फर्मआव इरिगेसन डिपार्टमेन्ट एसिस्टेन्ट इन्जिनियार पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट बेनिफ्राय जोंहा बे माखासे पस्टनि नामा फैदों। बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा बे साख्रिनि माखासे नाम्बार अफ भेकेन्सि माने जोंहा टटेल पस्टआ दङनो बे इरिगेसन डिपार्टमेन्टनि रिक्रुटमेन्टनि थाखाय 637 जोंहा गासै टटेल पस्ट दङ। बेहाय माखासे सेलारिखौबो मेनसन खालामदों पे स्केलखौ, जेरै जुनियर इन्जिनियार बिथांमोनहा 14,000निफ्राय 60,500सिम मोननो हागोन बिथांमोनहा मान्थलि सेलारि हिसाबै। जुनियर एसिस्टेन्ट इन्जिनियार बिथांमोनहा 30,000निफ्राय 1,10,000सिम बिथांमोनहा सेलारि हिसाबै मान्थलि मोननो हागोन। क्वालिफिकेसन नोंथांमोनहा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया जानांगोननो ग्रेजुवेट माने डिग्री। नोंथांमोना जुदि डिग्री दङबा, नोंथांमोना जुदि ग्रेजुवेट फरायनायबा, नोंथांमोना पास जाबायबा ग्रेजुवेट, नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना डिप्ल'मा दङ इन्जिनियारिंआव, बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय एजनि लिमिटबो होनाय दङ। मिनिमाम एजआ जोंहा जुनियर इन्जिनियार बिनि थाखाय जानांगोननो 18 इयार्स मिनिमामसो होन्दों, बेहाय मेक्सिमामखौ होनाखै। 18 बोसोर जानायनिफ्रायनो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। मिनिमाम एज बे एसिस्टेन्ट इन्जिनियारनि थाखाय जोंहा 21 इयार्स। एसिस्टेन्ट इन्जिनियारनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि बैसो जानांगोन 21 बोसोर। बे 21 बोसोर जानायनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय आरो मेक्सिमामखौ होनाय जादों। मेक्सिमाम 38 इयार्सनि गाहायनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। 38नि ओरै गोजौनि बे एज बैसोफ्रा बिथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेहाय एप्लिकेसन फिस होदों। जेनेरेल बिथांमोना 250 होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै एप्लाइ खालामनायाव। बेहाय जोंहा आरो होदों SC ST OBC बिथांमोननि थाखाय 150 लादों, बिथांमोना फिसखौ होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै 150। BPL बिथांमोना निल, बिथांमोना फिस होनांगौनि गोनांथि गैया। जोंहा सेलेक्सना रिटेन एग्जाम लागोन आरो इन्टारभिउ लानाय जागोन। बेहाय एप्लाइनि मडखौ होदों। एप्लाइनि मडआ अफलाइन, नोंथांमोना बेखौ अफलाइननिसो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। अनलाइन फ्लांदों, एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना बेखौ अफलाइनै। बेहाय जबनि लकेसना आसाम इन्डिया होनाय दङ। बेहाय माखासे अफिसियेल वेबसाइट होनाय दं। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव आं होनानै दोनदों, नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। बेहाय इम्परटेन्ट डेट्स होनाय दङ। जोंहा लास्ट डेटआ एप्लाइ अनलाइननिया 22 सेप्तेम्बर। जोंहा बे एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जोंहा 22 सेप्तेम्बराव जोबफैगोन। एप्लाइआ जोंहा सोलिगासिनो दङ। नोंथांमोना बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन 22 सेप्तेम्बरनि सिगां। एप्लाइआ सोलिगासिनो दङ अफलाइनै। बे इम्परटेन्ट लिंक्स होनाय दङ। बे अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। आं लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। बेनि उनाव नोंथांमोना एप्लिकेसन फर्मनि लिंकखौबो मोनगोन भिडिअनि डिसक्रिपसनाव। नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। बिनि उनाव फिलआप खालामदो। बिनि उनाव मा डकुमेन्ट्स नांगौ नटिफिकेसनाव नायदो। बिनि उनाव नोंथांमोना अफलाइनै साबमिट खालामबानो जाबाय। जोंहा सेकेन्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों NCTE बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ, जायनि अर्गानाइजेसन नामखौ नेशनेल काउन्सिल फर टिचार्स इडुकेसन होननानै बुङो। बिनिफ्राय फैदों जोंहा रिक्रुटमेन्टआ। बेहाय माखासे पस्टनि नाम होनाय दङ, जेरै ग्रुप B, ग्रुप C एसिस्टेन्ट। जेनेबा बेहाय ग्रुप B, ग्रुप C आवनो जोंहा गासै बेहाय माखासे पस्टनि नाम दङ, जेरै एसिस्टेन्ट, स्टेन'ग्राफार, डाटा एन्ट्रि अपारेटर, लवार डिभिजन क्लार्क। बे जोंहा माखासे पस्टनि नाम दं आरो बे इनक्लुडेड माने सिङाव दङ ग्रुप B, ग्रुप C नि सिङाव। बे नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा गासै टटेल पस्टआ गोबां दं होन्दों बेहाय भेरियास। बेहाय माखासे पे स्केल होदों। जोंहा सेलारि हिसाबै एसिस्टेन्ट
स्टेन'ग्राफार ग्रेड C बिथांमोना 35,000निफ्राय 1,12,000सिम सेलारि हिसाबै मान्थलि मोननो हागोन बिथांमोना। डाटा एन्ट्रि अपारेटर स्टेन'ग्राफार ग्रेड D बिथांमोना 25,000निफ्राय 81,000सिम सेलारि हिसाबै मोननो हागोन आरो जायफोर बिथांमोना लवार डिभिजन क्लार्क बिथांमोननि थाखाय 19,000निफ्राय 63,000सिम बिथांमोना सेलारि हिसाबै मोननो हागोन। नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन माने नोंथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसना जानांगोन एसिस्टेन्टनि थाखाय ग्रेजुवेट डिग्री थानाया जानांगोन। नोंथांमोना एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट डिग्री थानाय जानांगोन। स्टेन'ग्राफार डाटा एन्ट्रि अपारेटर लवार डिभिजन क्लार्क बिथांमोननि थाखाय 12th पास माने जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय अब्ला बिथांमोना बे स्टेन'ग्राफार डाटा एन्ट्रि अपारेटर लवार डिभिजन क्लार्क बे साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बे एजनि लिमिट होदों जेरै एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय जोंहा 20 बोसोर जानायनिफ्राय 27 बोसोरनि सिङाव थानाय एप्लिकेन्टफ्रा बे एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। डाटा एन्ट्रि अपारेटर बिनि थाखाय 18 बोसोर जानायनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रा बे डाटा एन्ट्रि अपारेटर साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। स्टेन'ग्राफार लवार डिभिजन क्लार्क बिनि थाखाय 18 बोसोर जानायनिफ्राय 27 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनदों। बेहाय आरो माखासे एप्लिकेसन फिस लादों जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि दङ। जेरै बे जोंहा पस्ट ग्रुप बी बे पस्टनि थाखाय जोंहा एसिस्टेन्ट दं नालाय बेहाय ग्रुप बीआव एसिस्टेन्ट आरो स्टेन'ग्राफार ग्रेड C बेहाय बे पस्टनि नामनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाय समाव जोंहा 1250 रुपिस होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै अनलाइन खालामनाय समाव। ओमफ्राय बे जाय ग्रुप C आव दङ जोंहा जेरै स्टेन'ग्राफार ग्रेड D डाटा एन्ट्रि अपारेटर एन्ड LDC लवार डिभिजन क्लार्क बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना 1000 होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै। ओमफ्राय जायफोर बिथांमोना माने बे जेनेरेल OBC बिथांमोना बेसेबां फिसखौ होनो नांगोन होननानै बुंदों। ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST PH NCTE बिथांमोना बे फिसखौ होनांगौनि गोनांथि गैया बिथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेसन फिस गैया बिथांमोननि थाखाय SC ST PH बिथांमोननि थाखाय। जायफोर बिथांमोना बे SC ST PH जों बिलं खालामो बिथांमोना फिस होनांगौनि गोनांथि गैया होनदों आरो बेहाय नोंथांमोना फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय जोंहा सेलेक्सना जागोन रिटेन टेस्ट आरो ओमफ्राय इन्टारभिउ लानाय जागोन होननानै बुंदों। एप्लाइनि मडआ अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। जबनि लकेसनखौ होनदों दिल्ली इन्डिया होननानै अफिसियेल वेबसाइटआ बे नोंथांमोना बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा लास्ट डेटआ एप्लाइ अनलाइननिया 19 सेप्टेम्बराव जोबहैगोन। बे एप्लाइ अनलाइन सोलिगासिनो दंखायो लोगोफोर नोंथांमोना 19 सेप्टेम्बरनि सिगां अनलाइन एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां बे नटिफिकेसनखौ नायग्रोदो आं बे नटिफिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। नटिफिकेसनखौ नायखांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांबा एप्लाइ अनलाइननि डाइरेक्ट एप्लिकेसन फर्माव नोंथांमोना मोनहैगोन। आं बे एप्लाइ अनलाइन लिंकखौबो होनानै दोनखादों भिडिअनि डिसक्रिपसनाव। जोंहा थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ लेबर डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों जायनि अर्गानाइजेसन नामखौ लेबर डिपार्टमेन्ट होननानै बुङो। बेहाय माखासे पस्टनि नाम होदों जेरै जुनियर एसिस्टेन्ट कम्पिउटार स्टेन'ग्राफार। बे नाम्बाराव भेकेन्सिया जोंहा गोबां दं। बेहाय माखासे पे स्केल जोंहा सेलारिबो होनाय दङ जेरै 14,000निफ्राय 60,000सिम नोंथांमोना मोननो हागोन सेलारि हिसाबै। क्वालिफिकेसना जानांगोन ग्रेजुवेट डिग्री एजनि लिमिट होनाय दङ 18 बोसोर जानायनिफ्राय 38 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय एप्लिकेसन फिस लायाखै गासैबो केन्डिडेटफोरनि थाखाय। सेलेक्सना जोंहा फेज 1 रिटेन टेस्ट जागोन। फेज 2 आव जोंहा मेरिट लिस्टनि बेसिसाव जागोन। एप्लाइनि मडआ अनलाइन। बेहाय जबनि लकेसनबो होनाय दङ जोंहा जबनि लकेसना आसाम इन्डिया। अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। जोंहा अनलाइन एप्लाइआ 24 आगष्टनिफ्राय सोलिगोन। बे 24 आगष्टनिफ्राय सोलिनानै जोंहा लास्ट डेटआ 12 सेप्टेम्बराव जोबहैगोन। नोंथांमोना 24 आगष्टनिफ्राय बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नटिफिकेसन नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेहाय गासैबो डिटेल्स होनाय दङ। बेनि उनाव नोंथांमोना जेब्ला 24 आगष्ट जायो नोंथांमोना अब्ला एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। आं बे एप्लाइ अनलाइन लिंकखौबो होनानै दोनखाबाय। जोंहा फर्थ नाम्बार रिक्रुटमेन्टआ हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों जायनि अर्गानाइजेसन नामखौ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्ट होननानै बुङो। बेहाय माखासे पस्टनि नाम होदों जेरै स्टाफ नार्स ANM MPW RMA मेडिकेल लेब टेक्न'लजिस्ट होननानै बे माखासे पस्टनि नाम आरो बे गासैबो। बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा बेफोर साख्रिनि थाखाय गासै टटेल पस्टआ दङना 1311 गासै जोंहा टटेल पस्टआ दङ। बे पे स्केल जोंहा सेलारिखौबो मेनसन खालामना होदों बेहाय 5,000निफ्राय 20,000 मोननो हागोन 9,000निफ्राय 34,000सिम सेलारि हिसाबै मोननो हागोन होननानै बेहाय मेनसन खालामदों।
क्वालिफिकेशना जानांगोननो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय माने 12th पास जाबाय बिथांमोनाबो बेफोर साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना BSc बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जेनेरेल नार्सारिं डिग्री पास जाबाय बिथांमोनाबो हागोन डिप्ल'मा लानाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिट होदों 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो एप्लिकेन्टफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जायाखै गासिबो केन्डिडेटफोरनि थाखाय बिथांमोना फ्रियैनो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन सिलेक्सना जोंहा टेस्ट नङाबा इन्टारभिउ बे मोननै आदबनि गेजेराव जायखिया मोनसे जागोन टेस्ट नङाबा इन्टारभिउ लानाय जागोन एप्लाइनि मोडआ अनलाइन बेहाय जबनि लकेसन होदों जबनि लकेसना CG छत्तीसगढ़ इन्डिया अफिसियेल वेबसाइट होना दङ नोंथांमोना बेखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन जोंहा एप्लाइ अनलाइना जोंहा माबानिफ्राय सोलिगोन लास्ट डेटआ जोंहा एप्लाइ अनलाइना जोंहा सोलिगासिनो दंखायो लोगोफोर जोंहा लास्ट डेटआ 30 आगस्टआव जोबहैगोन ओमफ्राय नैबे स्टाफ नार्सनिया 31 आगस्टआव जोबहैगोन बे माखासे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय बे गासै मोनबा नटिफिकेसन दङ नोंथांमोना बे नटिफिकेसननि लिंकफोरखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोनगोन नोंथांमोना बेखौ मोनफा मोनफायै नायजोबबानो जाबाय गासैबो डिटेल्सआ बेयाव होनाय दङ गुबुन गुबुन बे पस्टनि नामनि थाखाय बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय जोंहा 5 नम्बर रिक्रुटमेन्टआ ECIL बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेशन मुंखौ इलेक्ट्रनिक्स कर्परेसन अफ इन्डिया लिमिटेड होननानै बुङो पस्टनि नामा टेक्निकेल अफिसार बेहाय जोंहा गासै नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा गासै टटेल पस्टआ 350 दङ बेहाय सेलारिखौबो मेनसन खालामनाय दङ पे स्केलआ 23,000 नोंथांमोना पार मान्थ मोननो हागोन सेलारि हिसाबै क्वालिफिकेशना जानांगोन इन्जिनियारिं थानांगोन नोंथांमोना डिग्री इन्जिनियारिंआव डिग्री थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिट होनाय दं 30 बोसोरनि गासिबो केन्डिडेटफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेसन फिस हिसाबै नोंथांमोना जेबो होनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन सिलेक्सना जोंहा मेरिट लिस्टआव जागोन एग्जाम लानाय जानाय नङा एप्लाइनि मडआ अनलाइन जोंहा बेहाय जबनि लकेसन होदों जबनि लकेसना अल इन्डिया अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन इम्पर्टेन्ट डेट्स दङ जोंहा अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दंखायो जोंहा लास्ट डेटआ एप्लाइ अनलाइननिया 30 आगस्टआव जोबहैगोन नोंथांमोना 30 आगस्टनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय बे अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय बे गासैबो डिटेल्सआ होनाय दङ बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय जोंहा 4 नम्बर रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों BPSC बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेशन नेमखौ पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै बुङो बे 6 नम्बरनिया BPS बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जोंहा बे पस्ट नाम होनाय दङ जेरै प्रफेसार एसोसिएट प्रफेसार बे मोननै पस्टनि नामनि जोंहा रिक्रुटमेन्ट फैदों गासै नाम्बार अफ भेकेन्सिया जोंहा गासै दङ 86 दङ गासै टटेल भेकेन्सिया पे स्केल सेलारि हिसाबै नोंथांमोना 1,44,000 नोंथांमोना सेलारि हिसाबै मोननो हागोन क्वालिफिकेशना नांगोन नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो PhD जानाय जानांगोन नोंथांमोना अब्लासो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे एजनि लिमिट होनाय दं मिनिमाम 32 बे 30 निफ्राय 32 इयार्सनि सिङाव थानाय गासिबो एप्लिकेन्टफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेसन फिस जादों जेनेरेल OBC बिथांमोना 100 होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै SC ST फिमेल बिथांमोना होनो नांगोन 25 रुपिस एप्लिकेसन फिस हिसाबै होनो नांगोन सेलेक्सना जोंहा इभुलेसन अफ एकाडेमिक पारफरमेन्स नङाबा इन्टारभिउ लानाय जागोन एग्जाम लानाय जानाय नङा जोंहा बेहाय एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसन होनाय दङ बिहार इन्डिया अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन बे माखासे इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइआ 25 आगस्टनिफ्राय सोलिगोन बे 25 आगस्टनिफ्राय सोलिनानै जोंहा बे लास्ट डेटआ जाहैबाय 23 सेप्तेम्बराव जोंहा बे अनलाइन एप्लाइआ जोबहैगोन होननानै बुंदों बे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ नोंथांमोना बे प्रफेसारनि नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन आरो जायफोर बिथांमोना एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों बा बिथांमोना बे एसिस्टेन्ट प्रफेसारनि नटिफिकेसनखौबो डाउनलड खालामनो हागोन आं एप्लाइ अनलाइन लिंकखौबो होनानै दोनखाबाय नोंथांमोना एप्लाइ अनलाइना जेब्ला 25 आगस्ट जायो अब्ला नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन जोंहा 7 नम्बरनि रिक्रुटमेन्टआ BPSC बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेशन नामखौ पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै बुङो पस्टनि नामा लेक्सारार नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 47 बे पे स्केल जोंहा सेलारिखौबो मेनसन खालामदों 56,000 नोंथांमोना सेलारि हिसाबै मोननो हागोन मान्थलि क्वालिफिकेशना जानांगोन मास्टार डिग्री एजनि लिमिट होनाय दं मिनिमाम 21 इयार्स जानाय जानांगोन बे साख्रिनि एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा एप्लिकेसन फिस लादों जेनेरेल OBC बिथांमोना 100 रुपिस होनो नांगोन जायफोर बिथांमोना SC ST वुमेन केन्डिडेट बिथांमोना 25 रुपिस होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै सिलेक्सना जोंहा इन्टारभिउ लानाय जागोन बिनि उनाव गावनि एकाडेमिक पारफरमेन्स नोंथांनि बे मार्कनि सायाव डिपेन्ड खालामसिगोन जोंहा एग्जाम लानाय जानाय नङा एप्लाइ मडआ जोंहा अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसनखौ होदों बिहार इन्डिया
बे अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। बे माखासे इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइआ 25 आगस्तनिफ्राय सोलिगोन। बे 25 आगस्तनिफ्राय सोलिनानै जोंहा 23 सेप्तेम्बराव जोबहैगोन। नोंथांमोना 25 आगस्तनिफ्राय एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। बे माखासे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ नोंथांमोना गिबियाव एप्लाइ खालामनायनि सिगां नटिफिकेशनखौ डाउनलड खालामना नायबानो जाबाय। बे गासिबो डिटेल्स होनाय दङ माबोरै एप्लाइ खालामनो हायो। एप्लाइ अनलाइनआ जोंहा 25निफ्राय सोलिगोन। नोंथांमोना 25 आगस्टआव मोनबा नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन। 8 नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा JRHMS बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइज नामखौ रुरेल हेल्थ मिशन ससाइटि होननानै बुङो। बे माखासे पस्टनि नाम होदों जेरै टेक्निकेल लेब टेक्निशियान बे साख्रिनि जा रिक्रुटमेन्ट फैदों। बे नाम्बाराव भेकेन्सिया गासै गोबां दङ भेरियास। पे स्केल नोंथांमोना सेलारि हिसाबै मोननो हागोन। बे साख्रिनि थाखाय 12,500 मान्थलि नोंथांमोना सेलारि हिसाबै मोननो हागोन। क्वालिफिकेशना जानांगोन BSc नङाबा डिप्ल'मा थाबाबो जायो मेडिकेल लेबरेटरि टेक्निशियान कर्सआव अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। एजनि लिमिट होनाय दङ जेरै 55 इयार्सनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। एप्लिकेसन फिस लानाय जायाखै नोंथांमोना फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन। गासैबो केन्डिडेटफ्रानो बे सिलेक्सनाव जोंहा टेस्ट लानाय जागोन होन्दों। एप्लाइनि मडआ नोंथांमोना बेखौ इमेलाव हरनो नांगोन। थ्रु इमेल होन्दों नालाय नोंथांमोना इमेलाव सेन्ड खालामनांगोन। बे जबनि लकेसन होदों झारखन्ड इन्डिया। अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। बे माखासे इम्पर्टेन्ट डेट्स होदों जोंहा अनलाइन एप्लाइआ 25 आगस्ट लास्ट डेटआव 25 आगस्टआव नोंथांमोना 25 आगस्टनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। बे अफिसियेल नटिफिकेसन होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बेहाय गासैबो डिटेल्स होनाय दङ माबोरै इमेलाव सेन्ड खालामनांगौ बे इमेल ID बेफोर गासैबो बे नटिफिकेसनाव दंजोबो। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। नोंथांमोना नङाबा अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामनो हागोन। आं अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौबो होनानै दोनदों। बेनोमोन लोगोफोर दिनैनि बे मोनदाइन साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैनाया नोंथांमोना बबेबा मोनसे साख्रिनि थाखाय एलिजिबोलबा एबा नोंथांमोननि फरायनाया दङबा नोंथांमोना बेफोर साख्रिनि गेजेरावनो मोनसे जायखिजाया नोंथांमोना खैथा साख्रिनि एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना खालामबानो जाबाय। बेनोमोन लोगोफोर दिनैनि माखासे जबनि रिक्रुटमेन्ट फैनाया नोंथांमोना बबेबा मोनसेनि थाखाय एप्लाइ खालामबानो जाबाय। बेनोमोन लोगोफोर दिनैनि थाखाय चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो भिडिअखौ शेयार खालामना होदो। गोजोन्थों लोगोफोर।